हेल' लोगोफोर, आंनि रिबला हाजोआरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय नै आङो दा दिनैहाय लास्ट डे आरोना, जोङो इउनिभारसिटियावहाय थांनो नागिरदों। दिनैहाय जोंना बायबा दं आरो। ओमफ्राय नै इउनिभारसिटि केम्पासआ नै माबायदि जाजोब्बाय अखा हानानै। ओमफ्राय आङो नोंथांमोननो दिन्थिलांसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय जोङो दा हस्पिटालावहाय बिजि लायग्रोनोसै आरो। बिजि लानो थांनांगौ। दैयानो जि बुरजा बोहैदों। दाहायना नागिरफैगोन दे इयाव। ओमफ्राय नै बिजोंहाय बयस हस्टेल थाङो। गेस्ट हाउस, मेन हस्टेल। ओमफ्राय बै गारि नुफिननायावहाय मेडिकेल इउनिभारसिटि दै गोजा लामा। ओमफ्राय बे भिडिअआ जेब्ला जोङो फार्मासियाव बिजि थुजाहैयो होमबा लोगोआ लादोंमोन आरोना। ओमफ्राय सानायानो आङो बिजि बख'नायखौनो थालानो गैया। आं दा इन्जेकसन लाखांनानै फैबाय, आखाइया साजोब्बाय। जेरावबो बिजि गोजाजोबसै, बेयावबो इयावबो गासैयावबो नै। दिनै लास्ट बायबा आयदा बुनाय मोनजोब्बाय आं। खोमायानो जाला, बेंगि जानोसै। मोनायाव जिउआवबो नुनाय नंला बिसोरखौ एबार। दिनै लास्ट मालाबा लागोन र'। नै आङो दा नेगासिनो बायबाय जोंना। नै बिजि थुनाया नै एसे खाथि लाबाय। नै बाव मोनथाम थुबाय, मोनथाम बेवहाय दोरोदनानै नैबाव थुबाय रा। ओमफ्राय दोरोददों माने इयाव साबायना थुबाय थानाय ना, थुखानायाव सायो। थुख्लेंबानो सायो, थुखानायजों खोथा गैया। थिग रोखोमै थुयोबा साया। नैबो दाखालि टेस्ट नायनाय आखायानो गैला बिजि। नोंखौ नुनाय नंला, आंनि भिडिअआवबो नुनाय नंला। मा बायबा जागोनखाय गोसोआ दुखु मोनदों। नोंना मा टपिकआ? बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बिजिरसंनायनि बिलाइ ना बिजाब लिरदोंलाय? बिलाइ ना बिजाब? बिलाइ। आयदाया बर'नि, बुंलाय नोंनि आयदाखौ बुं। बर'नि आबाद मावनायाव बाहायनाय दोरोङारि आगजु। सायाव फरायसंनाय। मोजाङै दं, बेस्ट अफ लाक। मानसिफ्रा ओइ जयस्रि, नुनाय नंला नोंसोरखौ। हाय नर सासेलाय बै सासेथ' फरायगासिनो नै सासेया नै बांद्राय खुसि। कहाँ से आते हैं? खुसि दाजा नोङो मिथिबाय। दिनै लास्ट सिमा हाय। गोसोआ गुद गुद मोनाखै? नोंखौ नुनाय नंला आंनि भिडिअआव। हाय नर गिदो I'm going to get a good
एबार नोंनि एबार बाजै गावदांमोन बाजै बाजै दिनैनिफ्राय नोंखौ गोदै गोदै गुरै गुरै रायलायनाय नुनाय नंलाना ओमफ्राय नै जोङो एग्जाम जोबनानै ज' ग्रुप फट'खौ लादोंमोन आरो ओमफ्राय बयबो फट'खौ बिजि जोब ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बेयाव दोनसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन